गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोन बयखौबो बरायबाय। आं जोंसार खाख्लारि केमेरा पार्सन दं रंजाखार रानसियारि। जों दिनै सनितपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय 1 नं उरुहिला गामियाव मोनफैदों। जों दायो 1 नं उरुहिला गामियाव दिनै सिजौ गायनाय हाबाफारियाव मोनफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै बे हाबाफारियावनो जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अरायथा फोसावगिरि मानगोनां एहेम बोराइ हायनारि सार दङ। दा जों बिथांनिफ्राय माखासे खोथा मिन्थिना लानि। खुलुमबाय सार। दा जों नैबे समाव 1 नं उरुहिला गामिया दिनै सिजौ गायसनबाय, बे हाबाफारियाव फैनानै नोंथाङा माबायदि मोन्दों बेनि सोमोन्दै फोरमायथिनो थाखाय खावलायथार। खुलुमबाय। बाथौ बिबुंसारनिसिम आङो गिबियावनो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै नैबे राङापारा बियाबनि सिङाव थानाय 1 नं उरुहिला गामिया दिनै बाथौ गायसनदों आरो बेयाव नुजाथि फैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बे गामिया दिनै बयनिख्रुइबो गोजाम गामि, राङापारा हालामनि मादाव बयनिख्रुइबो गोजाम गामि। बे गामिया बाथौ गायसननाय बे हाबाफारिया थालांदोंमोन। दिनै बे गामिया 103 बोसोर जाबाय गामि गायसननाया। नाथाय खाथि खालायाव गुबुन गुबुन गामिया बाथौखौ गायसनदोंब्लाबो नैबे गामिया दिनैसिम गायसननो हायाखैमोन। नाथाय दिनै 2022 मायथाइनि मे दाननि दिनै 13 खालाराव बाथौ गायसनबाय। बे गामिया जोबोद गिदिर, बे 15 न'खर दङ। आरो बे गामिया गोदो माने माखासेया संकरिय धोरोमाव दंमोन, माखासेया बिष्णु माता धोरोमाव दंमोन आरो इन जेनेरेल हिसाबै बुलि बाथौआव दंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि नेमखान्थि, बे फोसावनाय नेमखान्थिजों दिनै बिथांमोना बाथौ गायसननायखौ जोङो मोननानै आरो बेयाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बे समाव बिथांमोना दिनै बाथौ गायसनबाय। दा बाथौ गायसननायजों लोगोसे बिथांमोना इयुन समाव बर' हारिजों गोरोबनानै थाबानो बाथौ धोरोमखौ सिबिलांनो सानदों। दा बेयाव नोंथाङा सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अरायथा फोसावगिरि जानानै मा बिहोमा होनो सानो? बे 1 नं उरुहिला गामिखौ आं जिल्ला गौथुमनि फोसावगिरि जानानै बेखौनो बिहोमा बा बेखौनो बोसोन होनाय जायोदि जे गोदोनि जि सिबिनाय गोजाम खान्थिखौ जे दिनै बिदाय होनानै दुलाराय बाथौ गौथुमनि खान्थि बायदियै दिनै सिबिनो थाखाय दिनै जि बाथौ गायसनबाय, दिनैनिफ्राय आबुङै माने बर' हारि हिसाबै, बर' गामि हिसाबै सिनायथि होनो हासिगोन आरो आबुङै बर' हारि हिसाबै बर'नि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ लानानै बर' हारि हिसाबै सिनायथि होनांगौ आरो बर' हारिखौ हेफाजाब होनांगौ। बुहुमाव मोनसे गिदिर गेरेमसा बर' हारि दानो थांनायाव बे गामियाबो बर' हारिखौ हेफाजाब होनो हागोन आरो हेफाजाब होनो थाखाय राङापारा बियाब बाथौ धोरोम गौथुमखौ हेफाजाब होनो थाखाय आरो खौसेयै सोलिनो थाखाय बर'नि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ जेब्लायबो समाव बाहायनो थाखाय जों जिल्ला गौथुमनि जानानै जोङो बोसोन होनाय जाबाय। आरो बेबायदिनो बिथांमोनाबो खोथा होदों, जों दिनैनिफ्राय बर' हारि हिसाबै, बर' गामि हिसाबै बर'नि रावखौ जों बाहायगोन, बर'नि गाननाय जोमनायखौ बाहायगोन, बर'नि हारिमुखौ जों मोजाङै आबुङै जोङो फालिलांगोन आरो बर'नि जि आर'ज, जोंनि जे बर'नि जि हारिमायारि धोरोम दं बे बाथौ धोरोम मथे जों अराय सम जोङो सिबिलांबाय थागोन आरो जों फालिगोन होननानै बिथांमोनाबो बोसोन होदों। आरो जों जिल्ला गौथुमनिफ्राय जानानै बेखौनो जों बोसोन होनाय जादों दिनै बर' हारि हिसाबै जाहाथे अराय सम जाहाथे हारि हिसाबै थांना थानो जाहाथे हायो, बेनि फारसे बयखौबो सांग्रांथि जानो थाखाय, सांग्राङै खामानि मावनो थाखाय गामियारिखौ जों बोसोन होनाय जादों। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा जों